खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नेनानै थाबाय थागोन रजे। खन्थाइखौ लिरदों बिद्युत स्वर्गियारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आय' सना, नोंखौनो नेनानै थाबाय थागोन आं, जेब्लासिम नों आंनि गोबाय देरायाव फैयागौमानि आं नेनानै थागोन सना। नाथाय नों गुबुननि अन्नाय मोननानै आंखौल' दाबावगार सना। नोंनि होनाय रादाय बायदिनो आंनि जिउ थांना थाजासिम आं नोंखौनो नेनानै थाबाय थागोन सना। गैया आंहा नोंनो होनो हानाय धोन दौलद सना रुफा। नों आंखौ गैयिनि फिसा होनना मुगैया मुजुआ मोजां मोनबायबा आंहा नोंनो अन्नायनि अनगा जेबो होनो हानाय नङा सना। आंनि मेगना जेब्लासिम मिसिबलाङागौमानि आं नोंखौनो नेनानै थाबाय थागोन सना। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।